टु बेक माइ जोमै नार्जारि इउटुब चेनेल आं दिनैहाय नैबे खुंग्रिङावहाय दंफैयो। जोंहा बयबो मिथिखाबाय जानांगौ माखासे मानसिफ्राहाय जेनाखि जोंहा एबसुनि मा होनो जोंहा कनफारेन्स दङ अल चिरांनिहाय नैबे खुंग्रिङावहाय आं बेवहाय दिनै फैदों। दा माखासे मानसिफोराहाय मिथियाखै जानो हागौ, बेखायनो नोंथांमोनहा 18, 19, 20, 21 नामा आदा 20 सानथाम नङा होमबा? औ सानथामनि हाबाफारि लादों बावहाय जोंहा खुंग्रिङावहाय। दा नोंथांमोनहा सोरबाफोर मिथियाखैब्ला आंनि नैबे जोमै नार्जारि इउटुब चेनेलनिफ्रायहाय ओरैनो जास्ट खोन्थानाय जाबाय। स' जों एसे ओरैनायनि रेडि खालामगासिनो दङ, खामानि मावगासिनो खुंग्रिङावहाय स्कुलाव फोथाराव। बेयावनो जागोन जोंहा अल चिरांनिहाय कनफारेन्स। ओरैबो गेट बानायगासिनो हौरैहाय बेयाव माखासे जेनाखि आलासिफोर फैगोन नैबेखौ गेस्ट हाउस बानायनो नागिरदों। आरो डिलिगेटआहाय हौरै माने जेनाखि अफिस दङ बिथिंहाय जागोन बै बाजारावहाय। नोंथांमोनहा बयबो मिथिखायो जे जोंनि गोदोनिफ्रायनो एबसुनि माखासे प्रग्रामफोर जाबाय थायो। बेवहायनो आं दिनैहाय फैदों, नायफैदों जायगाखौहाय माबायदि। ओरैहाय गेट बानायगासिनो। माने एसे टाइम दंबावो, गेटफोरखौहाय रेडि खालामगासिनो। आङो बेवहाय माने रावबो मानसि गैया, बेनिखायनो सोंनो मोनाखै, थेवब्लाबो जे नोंथांमोन रायजो राजाफोरनोहाय खोन्थानाय जाबाय। नोंथांमोनहा 18निफ्राय 20 लानानै 21 लानानै फैलायदों।